आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैला। बाबामोननाव कल हरना दावराव दा खालाम। आं फैबाय दस्राजों, नोंबो गोदान लादो। आं नोंजों संसार जाला। नोंथांमोना गोमोदोंना बे बाथ्राखौ सोर बुंदों? बे बाथ्राखौ सासे हाबा जाखानाय सुलेखा नार्जारी मुंनि आइजोआ गावनि फिसायखौ गारना खारखांनायनि उनाव फिसायनि मबाइलाव मेसेजजों फिसायखौ हुमखि हरदों। सुलेखा नार्जारीया थांनाय समाव गावनि असे न'आव बिमा लोमजादों होनना थांदोंमोन। 1 सप्ता जाखांनायनि उनाव गावनि न'निफ्राय फिसायनि न'आव फैफिननो होननानै ओंखारबोयो। नाथाय दिनैसिमबो फिसायनि न'आव थांफिनाखै सुलेखा नार्जारीया। बे जाथायानो जादों गसाइगाव महकुमानि कुसुगाव थानानि सिङाव थानाय फाथैबारि गामियाव। ओरैहाय गारना खारजानाय फिसाय सोमजोर नार्जारीया लामा नायना दंगासिनोमोन। नाथाय हिनजावनि सोलायै मबाइलाव मेसेजनि हुमखिसो नुनो मोनो। बेनिखायनो सोरबाफोर सुलेखा नार्जारीखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 7041087564 नैबे जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायहरदों। दा लेंहरनायानो जाहैबाय थारमाने आं हिनजावा दा न'आव गैया। दाख्लि बिमा लोमजानायावहाय सप्ता खनसे जाबाय। बिनि उनावहाय दाख्लि नै बिस्थिबार खालि फैदोंमोन न'आव फैनो होननानै। ओमफ्राय बिनि उनावनो नै गैया, फुङावबो गैया बेलासियावबो गैया। हिनजावनि न'आ बबे गामियावमोन? हिनजावनि न'आ बुरफैला क'क्राझाराव होनो। ओरैनो गोमानाया सानबेसेसिम जाखो? गोमानायाथ' दिनैजों सानथाम जाबाय नामा? साननै जाबाय। बिस्थिबाराव फैदों नालाय, बिस्थिबाराव फैदों। न'खरावथ' जेबो जायाखै, बिदिनो दावराव दावसिबो जेबो जायाखै। बिदिनो थांनायनि प्लान लाखादोंमोन आरो जेबो मोनथिखायो। सोरजोंबाफोर फनफोर मेसेजफोर रायलायो गेलेयोमोन नामा हिनजावा नोंना? रायलायखायो, गेलेखायो। रायलायनाया रायलायो, बेखौ एसे मिथियो। होमबाबो बिसोरनि माबा हाबा जानाया ओरैनो बेसेबांसिम बोसोर जाखोमोन? 5 बोसोर जाबाय। 5 बोसोर जाबाय। नोंथाङा मा लुबैफिनो? नोंनि हिनजावखौ फैजानो लुबैफिनो ना मा लुबैयो? गाव आंनि सायाव अननाय दंबालाय फैनो हागोन आरो आं बेखौ बजबनानै लाखिनो गाव फैनो गोसोबा। रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो? दा रायजो राजाफ्राबो दा बे भिडिअखौ नायनानै नुदों, एसे मदद होबानो जाहैबाय। आंना रबार खालि थांदोंमोन बिमा लोमजानानै, माबा एसे सप्ता खनसेसो थाहैथ'नो होननानै जोंबो थिनहरदों। दे थांनानै फै, दा खामाय गैथ'खाया, थांनानै फै। दा हनै सप्तासे जानानै नथिं मोखां जाबोफिनबाय। दा हनै न'आव सफैयाखिसै मानसिया। ओमफ्राय हनै दस्रा गारिसो गाखोनानै थांदों होनबाय। गारि गाखोखांनायनि उनाव 10था समावहाय बियो मेसेज हरबाय। मा मेसेज हरामोन? मेसेज हरनाया हनै नोंना नोंसै आंना आंसै, आं नोंसिनि न'आव एथ' सास्ति मावनानै जानो हाला, मावबाबो नाम गैया। नोंना नोंसै आंना आंसै होनदोंनो फिसालानि सिगाङाव। नोंथ' मिथिया। ओमफ्राय बिबाजैनोबो हरबाय बे मेसेजखौबो। ओमफ्राय माथो दा मा खावलायहरनो सानो बिहामजोखौ? फैफिनजानो लुगैयो ना लुगैया? फैफिनजानो लुगैयो। जों बिहामजोखौ नांफिनगौ, जों फैफिननायानो मोजां, जोंनो नांगौ। रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो? रायजो राजाफोरनिफ्राय हमनानै खिन्थाहरनाय, जासिहरफिननाय, बेफोरबायदिखौ लुगैयो आरो जोङो। जाथायाथ' जेबो नङा, बे जखारनि फैसा, जखारनि मास मोनथाम ना सप्ता खनथामनि हाबदों 3400नो। दा बेखौ होफैनो लेंहरनायावनो बे दावराव जाहरबाय थायो, फिसाइजों हेबहरबाय थायो। मोसौआबो फाननानै लादो, गासिबो फाननानै जाजोबदो होननानै बुंहरबाय थायो बे फिसाइखौ। रायलायनाय नुबाबो बेखौ अननानै दे गाव मालाबा बुजिगोन बियो होननानै आं दान्दा गोलावैसो बिबनांखौ रायनाय हिसाबै ज' रायफायो। आं बेखौ गोसो होनानै मालाबाबो मोगाव सोगाव रायफेराखै। ओरैनो मिथिखायोमोन नामा? मिथिखायोमोन, औ। दे रायलायथ'थों, गाव मालाबा बुजिगोन बियो होननानै जेबो बुंनाय जाया आरो। जोंथ' आन्दाज गैया, अबावहाय दंहैयो। थाया मानो बियो फैफिनबानो जाबाय।